खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सोरखारनि हेंथायै एएसटीसी मावफारियाफोरनि आन्दोलन रायजोनाङै एएसटीसी बास सिबिथाया बन्द। आसामनि गंथाम मेडिकेल कलेज हस्पिटाला गनायथि दानजाबाय। नैथि फ्लाइ बिग सिबिथायखौ मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया फ्लेग अफ खालामबाय। रङियायाव स्कुल बास आरो हान्थामेला बासनि गेजेराव जाब्रबथाय आरो सा 20 जोखोम। बाक्सा जिल्ला सोलोंथाइ बिफाना टप 20 फरायसाफोरखौ बरायदों। गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख' बेन्दोंआव आसाम बहुमुखी समबाय समिति लिमिटेडनि रां दोनथुमगिरिफोर। खाग्राबारिनि सिमलतली सराव आबादारिनि सायाव इनाय हाबा। बाक्सानि खारिजा बिजनियाव इयुथ चेम्पियनशिप फुटबल टुर्नामेन्ट 2023। बरपेटा र'डआव एसबीआई सीएसपी सेन्टाराव रां लुथिनो फैनानै सासे लाइमोना हमजादों। आबहावा सानजों लोब्बा लानानै सापागुरि बेंटल गेटआव 156 बेटालियन सीआरपीएफनि साइकेल रेली। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 1 जुन एबा दिनैनिफ्राय रायजोनाङै बन्द खालामनो थांखि लादोंमोन एएसटीसी बास सिबिथाय। आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्परेशननि मावफारियाफोरा खामानि दोननानै दिनैनिफ्राय सोरखारनि हेंथायै थुंगेनाय गैयै आन्दोलन खालामदों। जाउनाव रायजोआव दिनैनिफ्राय एएसटीसी बास गारिनि सिबिथायखौ बन्द खालामदोंमोनब्लाबो सानजौफु 12 रिंगानि उनाव एएसटीसी बास सिबिथायखौ जागायफिनो। सरासनस्रा दावबायारिफ्रा जाहाथे जेंनायाव गोग्लैनाङा बेखौ नोजोर होनानै बास सिबिथायखौ जागायफिनदों। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै थिसनथाइ मोननाय एएसटीसीनि सा 770 मावफारियाफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनो आसाम सोरखारा बावैसो थांखि लादोंमोन आरो सोरखारनि बे थांखिनि हेंथायै एएसटीसीनि मावफारियाफोरा बेबायदि सोमावसारनानै सोरखारखौ हुमखि होदों। बेखौबो मख'नो नांगोनदि सर्बानन्द सनवाल खुंथायनि समाव गावनि मावनायजों मोजां मुं सोरजिनो हानाय पुलिस अफिसार आनन्द प्रकाश तिवारीखौ एएसटीसीनि मेनेजिं डाइरेक्टर महरै थिसननायनि उनावनो आयेन बेरेखायै आरो नेम खान्थिखौ सिफायनानै माखासे बिजाथिखौ साख्रियाव थिसननायनि गोख्रों अजद सिखांदोंमोन। बेनि उनावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आयेन बेरेखायै थिसनथाइ लानाय सा 2274 बिजाथिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनो बिथोन होदोंमोन। बै बिजाथिफोरनि गेजेराव दङ दान बान्था गैयालासेनो एएसटीसीआव खामानि मावनानै जिउ नागारनांनाय मावफारियाफोरनि फिसाफोराबो। बै बिजाथिया हान्थामेला बिफानाव टिकायारि थिसनथाइ मोनदोंमोन, नाथाय बेखौ बिफाना आयेन बेरेखायै थिसनथाइ होनायनि सारियाव लाखिदोंमोन। 2022 मायथाइयावनो गिबि मन्थ्रिया बिथोन होदोंमोनब्लाबो मावफारियाफोरनि साख्रि दाननानै होनाया जाफुङाखैमोन। नाथाय बावैसो एएसटीसीआ आयेन बेरेखायै थिसनथाइ लानायफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनो थांखि लाफिनदों। रिपर्ट बायदिब्ला 2274 बिजाथिफोरनि गेजेराव सा 770 आयेन बेरेखायै थिसनथाइ लानाय बिजाथिफोरखौ सिनायथिनो हादों आरो बै 770 सा बिजाथिनि साख्रिखौ हान्थामेला बिफाना थाबैनो दाननानै होगोन। रिपर्ट बायदिब्ला बे आयेन बेरेखा थिसनथाइया आनन्द प्रकाश तिवारी आरो खगेन्द्रनाथ सेठियानि मावबुब्लिनि समाव जादोंमोन। मिरु सोरखारा हादरनाङै गं 40 मेडिकेल कलेज हस्पिटालनि गनायथिखौ दानबाय। बेल' नङा, मिरु सोरखारा हादरनाङै गं 150 मेडिकेल कलेज हस्पिटालफोरनि गनायथिखौ दाननानै होनो हागौ होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला माखासे इरेगुलारिटिस आरो बादगा हाबाफोर मावनायखौ मोननायनि उनावनो गं 40 मेडिकेल कलेजनि गनायथिखौ मिरु सोरखारा दाननानै होदों। नेशनेल मेडिकेल कमिसन सुंद'यै एनएमसीनि इउजी बर्डनि नायबिजिरसंनायाव बै गेरेन्टि आरो बादगा हाबा मावनायफोरखौ हमनानै मोनदों। बेनि उनावनो हादरनि बै गं 40 मेडिकेल कलेजनि गनायथिखौ दाननानै होनाय जायो। थांनाय 30 मे मंगलबारखालि सोराङाव फैदोंमोन बे खौराङा। मख'नो गोनांदि मिरु सोरखारजों गनायथि दानजानाय गं 40 मेडिकेल कलेजफोरनि गेजेराव दङ आसामाव गंथाम मेडिकेल कलेज। गुबुन मेडिकेल कलेजफ्रा गुजरात, पुडुचेरी, तामिलनाडु, पान्जाब, मध्य प्रदेश, त्रिपुरा आरो सोनाब बंगनि।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि गंथाम मेडिकेल कलेज फारियै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल, डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज हस्पिटाल आरो बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजनि गनायथिखौ मिरु सरकारा दाननानै होबाय। नाथाय गनायथि दानजानाय मेडिकेल कलेजनि आखायावबो आर'जलाइ गथायनायनि खाबु दङ। गनायथि दानजानाय मेडिकेल कलेजफ्रा 30 साननि गेजेरावनो मिरु सरकारनि सावस्रि मन्त्रालय आरो नेशनेल मेडिकेल कमिशनाव आर'जलाइ होनांगोन, जाहाथे बे गनायथिखौ मोनफिननो हायो। आसामाव नैथि फ्लाइबिग उरांनि सिबिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दिनै फ्लाइबिगनि नैथि उरांनि सिबिथायखौ फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सा 63 दावबायारिफोरखौ लानानै गुवाहाटीनिफ्राय सिलचर आरो सिलचरनिफ्राय गुवाहाटीनि गेजेराव सिबिथाय होनो गोनां फ्लाइबिगनि नैथि उरांखौ दिनै मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया फ्लेग अफ खालामनानै बेखेवबाय। बै फ्लाइबिग उरां सिबिथायखौ गुवाहाटी डिब्रुगड़ गुवाहाटी आरो गुवाहाटी सिलचर गुवाहाटीनि गेजेराव होगोन। BDA फान्डिंनि जोहै ATDCL-आ फ्लाइबिगखौ सापर्ट खालामगोन एबा मदद खालामगोन। बेजों लोगोसे मोन्नैबो खोन्दोनि उरां सिबिथाय सामलायनायनि बागै मोन्नैबो बिथिंनिफ्राय थांखि लानाय जागोन। बेनि सिगां गुवाहाटी डिब्रुगड़ गुवाहाटी फ्लाइबिग उरां सिबिथाय दंमोन। सोलिफु 2023 मायथाइनिनो 1 मे खालारखालि बे सिबिथायखौ फ्लेग अफ खालामनाय जादोंमोन। रङियानि सेफ्टि चकआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। सेफ्टि चकनि 27 नं राजा लामायाव गंनै बास गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जोबोद गोख्रैथिजों फैनाय हान्थामेला बास गारिया चार्च पाब्लिक स्कुलनि गंसे बासखौ सौफैदों। स्कुल बासआ 27 नं राजा लामाखौ बारस'नो लानाय समावनो गुवाहाटीनिफ्राय बरपेटा फारसे फैनाय बास गारिया जोबोद गोब्राबै सौग्रावफैयो। बबेखानि हान्थामेला बासनि सौग्रावफैनायाव स्कुल बासआ लामा गेजेरावनो खनथाम बेलथायनानै सेरावनो थानाय मोब्लिब खुन्थियायाव नांथाहोयो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव स्कुल बासनि ड्राइभार आरो हेन्डीमेनजों लोगोसे गुबुन गंसे बास गारिनि सा 20 हान्थियारिफोरा गोब्राबै जोखोम जायो। बे जाथायनि उनाव पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै जोखोम जानायफोरखौ बोखांनानै सोरखारि देहा फाहामसालियाव दैथायहरो। नाथाय गुबुन सानैनि हालोदा गाज्रिसिन जानायनि थाखाय रङियानि गंसे निजायारि हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि जाब्रबथाय जानाय स्कुल बासआव रावबो फरायसाफोर गैयामोन। फरायसाफोरखौ लायनो थांनाय समावनो स्कुल बासआ गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। ओरैहाय गंनै बास गारिनि जाब्रबथाय जानायनि उनाव गोलाव समसिम राजा लामाया बन्द जानानै थायो। बाक्सा जिल्ला खुंथाया दिनै मेट्रिक आनजादाव बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय गुन गोनां फरायसाफोरखौ बरायदों। बाक्सा जिल्लानि सोलोंथाइ बिफाना जिल्ला खुंथायनि मददजों 2023 मायथाइनि एबा देग्लायनि मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनानै बाक्सा जिल्लानि गेजेरावनो टप 20 मासि आवग्रिनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ दिनै बरायदों। बाक्सा जिल्ला खुंथायनि कनफारेन्स हलाव खुंनाय मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै जिल्ला खुंथाया जिल्लानि गेजेराव टप 20 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बाक्सा जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिन, बाक्सा जिल्लानि आइएस भवेश देउरि, कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरिफोर आरो गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव सा 20 गुन गोनां फरायसाफोरखौ बरायदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लायाव सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों जिल्ला खुंथाया बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लादों। गासै आसामनि गेजेराव बाक्सा जिल्लाया थांनाय बोसोराव 9थि फारिलाइयाव दंमोन। नाथाय बे बोसोराव बाक्सा जिल्लाया 5थि सारियाव थानो हानायखौ गोजोननाय फोरमायदों बाक्सा जिल्ला आइएस भवेश देउरिया। गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'आव आसाम बहुमुखी समबाय समिति लिमिटेडनि रां दोनथुमगिरिफोरनि होंगो दोंगो। दिनै गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'आव दुंहाव थासारि। गोबां रेकारिं दोनग्रा सुबुंफ्रा थार बिजिरना नागिरनानै महकुमा बेंगिरि मावख'आव थुबुर जानानै महकुमा बेंगिरि मावख'खौ बेंखनदों। मख'नो गोनांदि आसाम बहुमुखी समबाय समिति लिमिटेडआ ग्राहकफोरनिफ्राय कौटि कौटि रां जानायनि अजद होदों ग्राहकफोरा। बबेखानि गसाइगाव सुरिपारा गामिनि थागिबि आरो आसाम बहुमुखी समबाय समिति लिमिटेडनि सासे एजेन्ट कन्डिशन नार्जारिया सा 900निबो बांसिन सुबुंफोरनिफ्राय 5 कौटि रांनिबो गोबां रां खांनानै जानायनि अजद होदों। दोनथुमनाया मेचियर जानानै रां मोननांगौ सम जाब्लाबो रां गरसेबो होआखै कन्डिशन नार्जारिया।
बेनि सोलाय मावख'आ बन्द जाबाय, सोरखारा बन्द खालामबाय बायदि बुंनानै रेकारिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होआखै होननानै रेकारिं दोनग्राफोरा अजद होदों। राहा गोथि जानाय रायजोफोरा दिनै गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'आव बेंखननानै दोननाय रांखौ मोनफिननो थाखाय आरो बेनि थार बिजिरनाय नागिरनानै महकुमा बेंगिरिजों लोगोसे एसडिपिअ, एसडिसिजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि सरकारि मावफारियाफोरजों सावरायनाय जायो। महकुमा बेंगिरिनिसिम मेम'रेन्डाम गथायनायजों लोगोसे खावलायो जे जेने गासैबो रायजोनि दोननाय राङा थाबैनो मोनफिनजोबो। ओरैहाय महकुमा बेंगिरिया दानसे सम नेनानै थाथ'नो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायो होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों रेकारिं दोनग्राफ्रा। बाक्सानि खाग्राबारिनि सिमलथलि सराव आबादनि थाखाय थुबुरै दोननाय औवानि खुन्थियायाव सोरबा दुथाङा अर लागायनानै होलांदों आरो आबादारिनि सायाव इनाय हाबा मावदों सोरबा सिनाय मोनै दुथाङा। बाक्सा जिल्लानि गबरथना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खारेजा बिजनि मौजानि सिमायाव खाग्राबारिनि बोरसि दैमानि सिमलथलि सराव बुधबारखालि आबादारिया आबादनि थाखाय थुबुर खालामनानै दोननाय औवानि खुन्थियायाव सोरबा दुथाङा अर सावनायाव ओनसोलाव गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बरपेटा रडनि खैराबारिनि आमजाद आली आरो महिरुद्दिन मुंनि सानै सुबुङा बेखि दैमानि सिमलथलि सराव 20 बिगासो हा थिकायाव आबाद मावनायनि खामानिखौ जागायजेनदोंमोन। बै सानै सुबुङा आबाद फोथाराव फान्थाव, फानलु, केरेला बायदिनि आबाद मावनायनि आखायाव लादोंमोन आबाद थिलियाव। नाथाय थांनाय मोनायाव सोरबा अगियान सुबुङा बै सानै सुबुंनि आबादनि थाखाय थाग थियारि खालामनानै दोननाय औवायाव अर लागायनानै होनानै सावो। फुंबिलिनि समावनो आबादारि सानैया जाथायखौ खौरां मोननानै आबाद फोथाराव फैनानै गोसो बायग्लियो। बे जाथाय जानायनि उनावनो ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिनायजों लोगोसे दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौनि दाबि दिखांदों भुगिनांनाय सानै आबादारिया। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनि अक्सिगुरि गेलेग्रा फोथाराव सानबानि हाबाफारिजों 31 मेनिफ्राय 4 जुनसिम इयुथ चेम्पियनशिप फुटबल टुर्नामेन्ट 2023 फुटबल गेलेनाय बादायलायनाया दिनै नैथि सान। इयुथ स्पर्ट्स फेडारेशन अफ इन्डियानि बानजायनायाव बे इयुथ चेम्पियनशिप फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे फुटबल गेलेनायाव देरहासार जानो हानाय हानजानो 1 लाख रां आरो रानार्स आप जानाय नैथि हानजानो 50,000 रां बान्था होनाय जागोन। देरहासार जानो हानाय हानजाखौ गुबुन हादराव जेबो खरस गैयालासे गेलेनो थाखाय खाबु होनाय जागोन। बे टुर्नामेन्टआव गेलेग्राफोरा 2004, 2005, 2006 आरो 2007 मायथाइयाव जोनोम जानाय जाथारनांगोन होननानै मिथिहोदों। बैसोनि फोरमान होनो थाखाय गेलेग्राफोरा आधार कार्ड, फरायसालिनि फोरमानलाइ एबा जोनोमनि फोरमानलाइ होनो नांगोन। गेलेनायनि नेमखान्थिफ्रा इन्टारनेशनेल खान्थिनि बायदिनो जागोन होननानै मिथिहोबावदों। बुधबारखालि सेथि सानाव गासै मोन 12 हानजा फारियै बिश्वनाथ एफसि आरो सनितपुर एफसि, अल स्टार एफसि आरो अदालगुरि रौता एफसि, सेलेक्टेड एफसि आरो तामुलपुर एफसि, गालफा एफसि, माजबाद आरो मिसामारि एफसि, राङापारा एफसि आरो सनापुर एफसि बे गासै मोन 12 हानजाया गेलेदोंमोन। बेनिनो गासै मोनब्रै हानजाया बुधबारखालि सेथि सानाव देरहासार फोसावजादों। देरहासार जानो हानाय हानजायानो जादों फारियै बिश्वनाथ एफसि, अल स्टार एफसि, सेलेक्टेड एफसि आरो गालफा एफसि माजबाद। बुधबारखालि बिलिफां समाव बरपेटा रडनि 9 नं वार्डनि शक्ति नोगोराव भारतीय स्टेट बेंकनि मोनसे CSB सेन्टाराव गुलि गावदों सिनाय मोनै दुथाङा। हेलमेट गाननानै भालसार बाइकआव फैनाय सानै दुथाङा मोनसे भारतीय स्टेट बेंकनि CSB सेन्टाराव पिस्तल देखायनानै रां लुथिनो नाजानानै गुलि गावो। गिबियाव ग्राहकनि महराव रां दिहुननो बायदि हाबदोंमोन सानै दुथाङा। उनाव नांज्लायनाय आरो नारा-नाथार जायो दुथांफोर आरो CFC सेन्टारनि कर्मीनि गेजेराव। उनावहाय जायगानि सुबुंफोरा जाथायखौ मिथिनानै जाथाय जानाय जायगायाव सासे दुथांखौ हमनानै पुलिसनो गथायनानै होयो। गुबुन फारसेथिं गुबुन सासे दुथाङा खारग'लाङो जाथाय जानाय जायगानिफ्राय। हमजानाय दुथाङा कामरुप जिल्ला हाजोनि फजल हक होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनायावनो जाथाय जानाय जायगायाव बरपेटा रड पुलिसआ नुजाथिफैयो आरो हमनानै मोननाय दुथां फजल हकनि हालोदा मोजां नङामोन। बे जाथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखैब्लाबो ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। रायजोफोरनि बुनायाव गोब्राब जोखोम जानाय दुथांखौ बरपेटा रड देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जायो।
बे समाव बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दुथां फजल हकखौ। चिरां जिल्लानि कुकुरमारियाव थानाय 156 बेटेलियन CRPFआ कमान्डेन्ट ओम प्रकाश टक्सनि दैदेननायाव दिनै 1 जुन बृहस्पतिबारखालि फुंनि समाव आबहावा सानजों लोब्बा लानानै साइकेल रेली हाबाफारि लादों। बेंटल गेटनिफ्राय सापागुरिसिम बे साइकेल रेलीयाव बयबो बेनार पोस्टार लानानै रायजो राजानो बिफां लाइफां गायनानै मिथिंगाखौ माबोरै रैखा खालामनांगौ बेखौ दिन्थिनो एबा सांग्रांथि होनो नाजादों। साखाथिनिनो हापिपटा आनसलिक गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा बे साइकेल रेलीयाव बाहागो लादोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।